खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे रामायण बे सोदोबखौ जोंनि भारत हादराव मिथियै रावबो गैया आरो बे रामायणा बा बे रामायण जि बिजाब बे बिजाबा जादोंमोन सासे हिनजावनि थाखाय आरो बै हिनजावनि मुङा जाबाय सीता। नोंथांमोना बेखौबो मिथिगौ जे मोनसे बिराद गेदेर जुद्ध जादोंमोन आरो बे जुद्धआ जाबाय महाभारतनि जुद्ध आरो बै महाभारतनि जुद्धआबो जादोंमोन सासे हिनजावनि थाखाय। बै हिनजावनि मुङा जाबाय द्रौपदी। आरो बिदिनो मोनसे जाथाय जालांदो साननैसो सिगां आं नोंथांमोनखौ भिडिअ खालामनानै खोन्थिदों जे माबोरै सासे सुबुङा सासे माने आइजो होनबाबो जायो बा लाइमोन होनबाबो जायो, मा बुंनो बिखौ दा माने बेंगलरफोराव ओरैबायदि किसुमान जाथाय जाबाय दोङो बा जोंनि नर्थ इस्टनिफ्राय फैनानै खामानि मावनो थाफैनाय किसुमान आइजोफोरा बा किसुमान लाइमोनफोरा ओरैबायदि किसुमान जाथाय जाहोलांबाय दोङो जायखौ माने जोङो क्राइम स्ट'रि होननानै बुङो आरो बै क्राइम स्ट'रियाव माने बुंनाय बायदि जायो जे किसुमान जेन सिनेमास जोङो नायबाय दोङो। बिदिनो थिग सासे नेपाली आइजोनि बाथ्रा आं नोंथांमोननो सिगांनो खोन्थाखादों, महालक्ष्मी बिथांनि मुङा। आरो बै महालक्ष्मीनि भिडिअखौ आं सिगांनो बानायखाबाय, माबोरै बे केसा जादों, माबोरै मा जाखो गासैखौबो आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थादोंमोन। नाथाय बिनि जि बेकग्राउन्डनि बाथ्रा, बै बेकग्राउन्डनि बाथ्राखौ लानानै दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायदों। माबोरै सासे माने आइजोआ निजेनि जिउखौ खोमानाय लोगोजों मोननै मोनथाम माने न'खरखौ धंस खालामलांदों बियो। बेखौनो आं दिनै नोंथांमोनखौ बे भिडिअआव खोन्थिगोन। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोबाथाय लाइक मोनसे खालामना हो, मानोना नोंथांमोननि लाइकआ आंखौ गोबां बिदिनो मटिभेट खालामो बेफोरबायदि भिडिअ खालामबाय थानो थाखाय। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थौदो दिनै बे महालक्ष्मीनि केसखौ लास्ट भिडिअ बियो आंनि महालक्ष्मीनि बे केसाव, खारन आङो सिगांनो मोननै भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोखादोंमोन आरो थेवबो दिनै लास्ट भिडिअ आं लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन, जोबजासिम नायलां। मानोना भिडिअफोरखौ ससे नायनानै जायखिजाया भिडिअखौ ससे नायनानै रावबो मोजां मोना, बेखौ जोबजासिम नायबाथाय मोनसे इन्टारेस्ट मोनो बा बिनि आसोल जि लास्टनि जि इन्टारेस्ट, बे इन्टारेस्टखौ माने ससे स्किप खालामना नायबाथाय बे इन्टारेस्टखौ मोनहैया। दानिया बै महालक्ष्मीनि केसखौ नोंथांमोनजों आङो गुवारैनो सावरायलायनोसै। बे महालक्ष्मीया एक्सुवेलि दिनैनिफ्राय 6 बोसोर सिगांनो सासे हेमन्त दास होननाय सुबुंजों हाबा जादोंमोन। आरो बियो बेंगलराव थाफैनायनि जि जोंनि नर्थ इस्टनियानो जाथों बा गुबुन जि स्टेटनिफ्राय जेसेबां सुबुं माने बै बेंगलर बा कर्नाटका तामिलनाडुफोराव फैनानै थाफैयो, मोनसेल' थांखि खामानि मावनांगौ, कम्पानियावनो जाथों बा गेदेर गेदेर मल्सफोरावनो जाथों बा जायखिजाया हटेलफोराव जाथों खामानि मावनानै रां खामायनांगौ। आरो थिग बिदिनो महालक्ष्मीयाबो बिदिनो रां खामायनो थाखाय मोनसे माने मलाव खामानि मावोमोन। आरो बिदिनो बियो हेमन्त दास होननाय सासे सुबुंजों हाबा जायोमोन। हाबा जानानै बिसा सासे माने फिसाजोबो जायोमोन, जोनोम मोनोमोन। आरो बै फिसाजोखौ नायनो थाखाय बियो गेजेर गेजेर थाङोमोन। मानोना दिनैनिफ्राय खै बोसोरमान सिगां बै महालक्ष्मीया बै हौवाजों नांलायलायनानै सानैबो माने जुदा थायो, बै हौवाजों बियो थाफाया। आरो बेनि केस माने मेन प्रब्लेमा जाहैबाय बे हेमन्त दासआ बुंनाय मथे पुलिसनि सिगाङाव जे बिहा सोरबा सासे मुस्लिम सेंग्राजों माबा मोनसे रिलेसन दंमोन, जेराव बियो मबाइलखौ सानसेखालि चेक खालामनायाव बिनि गोबां माने वाट्सएप चेटआव माने नुनो मोनो बियो गोबां बेफोरबायदि मेसेज। आरो बिनि थाखायनो बै हौवाया बेजों नांलाय खमलाय जायो आरो नांलाय खमलाय जानायनि उनाव बिसोर सानैबो जुदा जालाङो। आरो बै जुदा जानायनि उनाव बै महालक्ष्मीया ओरैबायदि सासे आइजो जाय माने पुलिस केसबो होदोंमोन जे बिथाङा आंखौ माने फिजिकेलि आंखौ माने
माने माबा खालामो बेखौ बुग्लियो बा माबा खालामो बेफोरबायदि बै केसावबो माने बियो साननैसो पुलिस थानायाव थांलाय फैलाय जानांगौ जायो बै हेमन्त दासआ आरो बिनि उनाव बियो गावसानि बिमा आरो बिनानाव आरो फंबाय बिसोरजों ज' थायोमोन आरो ज' थानायनि उनाव साननैसो उनाव बिसोरो माने बै महालक्ष्मीया गुबुन मोनसे रुम लानानै हारसिङै थायो आरो बै हारसिङै थानाय समाव सासे बियो मुक्ति रन्जन होननाय सासे सेंग्राजों माने गोसो थोलायो जाय माने ज' खामानि मावो मोनसेनो मलाव गंसे मलावनो जेराव माने जि दखानमोन बिराद गेदेर जि दखान बै जि दखानाव माने सानैबो खामानि मावोमोन नाथाय बै मुक्ति रन्जना माने गावनि डायरियाव लिरनाय मथै बा मुक्ति रन्जननि जि फंबाय बियो बुंनाय मथै बै महालक्ष्मीनि सभाबा ओरैबायदिमोन बियो सासेल' हौवाजों माने शान्ति मोनामोन जेब्लाबो बियो सासेनि उनाव सासे बिदि माने सोलायनानै मोजां मोनोमोन आरो बै महालक्ष्मीयाबो बै मुक्ति रन्जनजों बेफोरबायदिनो रिलेसन मुक्ति रन्जना बुंनाय मथै माने बुंनोथ' मोनाखै बियो मानोना पुलिसजों हमजानाय सिगांनो बियो सुइसाइड खालामो नाथाय बिनि डायरियाव मोननाय हिसाबै बै महालक्ष्मीया ओरैबायदि स्वभाबनि मानसिमोन जे मानसि गेजेरावनो जा जेरावनो जा खोब सर्ट टेम्पार टाइपनि जानला माला आखाइ दिखांलाबायो मुक्ति रन्जना बै डायरियाव लिरनाय मथै मुक्ति रन्जनखौनो बहुत बार बियो सोबादों उल्था बे गावनिनो निजेनि गोसो थोनाय सेंग्रा सासे बेखौनो माने पुलिसजों माने बुजा होदों बेखौनो पुलिसजों माने 10,000 रां दंमोन बिनि पकेटाव बेखौबो माने पुलिसा लाखिदों बेफोरबायदि माने खामानि मावोमोन आरो बिनि थाखायनो मुक्ति रन्जना बेखौ एक्चुअली थार गोसोजों मोजां मोनोमोन मानोना बियो गोल्डनि माने सनानि चेनबो होयोमोन लोगोसे गोबां रां रुफा बियो माने डायरियाव लिरनाय मथै प्राय 2.5 लाखसो थाखा बै महालक्ष्मीनि नामाव बियो खरसा खालामदों होननानै नाथाय बै महालक्ष्मीया ओरैबायदि बिनि खरसानि जेबो माने मोनसे दोङोना जाय सोरबा मानसिया जुदि नोंथांखौ खोब हेल्प खालामदोंबा नोंथाङा मा बुंगोन बेखौ साबायखर होगोन बा बेखौ खोब मोजां मोनगोन बेस्ट फ्रेन्ड बा खोब मोजां हुआ होननानै नोंथाङा मा बाख्नायगोन मोनसे नाथाय बिहा बिदि गैया माबाफोर फिसा फिसा खोन्थायावनो खोब नांलायोमोन आरो थिग बिदिनो 2 अक्ट'बर खालिबो सानैबो बै मलनिफ्राय सुटि लायोमोन मानोना 2 अक्ट'बरनिफ्राय बै मलाव बिसोर सानैबो खामानि मावनो थाङाखैमोन आरो बेयावनो पुलिसफोरा सन्देह जायो जे बिसोरो माबा मोनसे लिंक दोनखायो होननानै मानोना नोंथांमोनखौ आं सिगांनि भिडिअआवनो खोन्थाखादोंमोन जेराव माने बै महालक्ष्मीनि 49 होनदोंमोन बा सिगांनि भिडिअ 30बो होनदोंमोन नाथाय टटेल बिनि माने जि पिस मोनदोंमोन देहानि 59 माने पिस मोनदोंमोन होननानै दा फाइनाल रिजाल्टआ ओंखारबोयो पस्टमर्टमनि थ्रुयै जेराव बै मुक्ति रन्जना गोबां फन खालामनानै बिखौ सोंहरोमोन जे नोंजों आंहा लोगो हमनो गोनां दोङो नोंजों एसे रायज्लायनो गोनां दोङो नाथाय बियो बै मुक्ति रन्जनखौ माना खालामो जे नों फैनो मोना नों आंजों खाथियावनो फैनो मोना आरो बिदि गोबां माने फन हरनाय माबानाय खालामनायावनो बै महालक्ष्मीया माने अखज्य मोननानै पुलिस केसबो होयो आरो बै पुलिस केस होनायाव मुक्ति रन्जनखौ पुलिसा हमनानै पुलिस थानायाव खोब बुग्लियोबो आरो बिनि पकेटाव थानाय 10,000 रांखौबो बै पुलिसा लाखियो आरो बिनिफ्रायनो स्टार्ट जायो बै मुक्ति रन्जननि जि माने बिखौ माबा लानो थाखाय जे बदला लानो थाखाय आरो बिनि थाखायनो बियो फन खालामनानै लास्ट रिक्वेस्ट खालामनानै खोब रिक्वेस्ट खालामनानै बेखौ बुङो जे आं नोंजों एसेल' रायज्लायगोन आरो दिनैनिफ्राय आं नोंजों जेब्लाबो रायज्लायला होननानै आरो बिदिनो बुंनायखाय बेयो महालक्ष्मीयाबो बेखौ फैनो थाखाय खोन्थायो आरो बै जि हारसिं थानाय रुमाव बेयाव बै मुक्ति रन्जना थांनानै एखालिबो बै रुमाव हाबनायनिफ्रायनो बिसोर सानैजों जोबोद नांलायलायनाय माबालायनाय जायो आरो बिनि उनाव बै महालक्ष्मीखौ बियो गिलिर बुस्थु लानानै खर' माथायाव देनानै होयो देनानै होनायनि उनाव
बेखौ गोदनायाव सेथेना बुथारग्रोनानै गोबां बियो इउटिउबाव नायो जे माबोरै बे क्राइम सिननिफ्राय माने बासायना थांनो हागोन आरो गोबां माने बिदि नायनायनि उनावबो बियो माने जेबो नागिरना मोनैयाव उनाव बियो माने ओंखारनानै थाङो अखानायै फुङाव बै रुमनिफ्राय बायजोखैजा ताला लगायना ओंखारना थांनानै मोनसे केमिकेल दखानाव केमिकेलबो बायो जेराव माने जेबो सिन मोनाथो होननानै माने बेखौ इउटिउबाव बियो एसे एला नलेज मोन्दोंमोन आरो लोगोसे गोबौ सेखा गंसे बायनानै लाबोनानै बेखौ पिस खालामनानै बेनि उनाव सिगां बियो सानग्रोदोंमोन जे बेग गंसेयाव सोनानै बेखौ गोजान जायगायाव माने गारहरगोन होननानै नाथाय जि रुमाव बै महालक्ष्मीया थादोंमोन बै रुमाव गोबां माने भिर बेयाव हरनि 3टा 4टा माने ओरैबायदि सम गैया जे जेराव मानसिफोर थांलाय फैलाय गैया नोंथांमोना अखयज' मोनगोन बे भिडिअखौ नायनानै मानोना एसे गोलाव जाबाय जायखिजाया नोंथांमोनाव निमाहा बियो मानोना भिडिअआनो बेफोरबायदि आरो बिनि उनाव बियो सानबाय जे बेफोरबायदि जानाय नङा बेनि थाखायनो बियो बेखौ पिस खालामनानै बै रुमावनो थानाय फ्रिज गंसेयाव सोनानै दोननायनि उनाव बियो बिनि अखानायैबावसो बै रुमनिफ्राय थांनानै गावनि फंबाय सासे दंमोन एसे गोजानाव बेजों लोगो हमलायनानै बे फंबायनि सिगाङाव गासै बाथ्राखौनो खोन्थायो आरो लोगोसे गावसोर गामिनि सासे माने हस्टेलाव थानाय सेंग्रा दंमोन बिनि रुमाव थानानै साननै सानथाम थाहैनायनि उनाव बियो गावनि न'आव थाङो न'आव थांनानैबो गासैनोबो नाथाय बियो मोनसे बाथ्रा जे जेसेबां क्राइम मावदों गासै डिटेल्सैनो गावआ जेराव थांदों बेयावनो गासै डिटेल्सै खोन्थालाङो बिमानि सिगाङावबो खुलायै गासै बाथ्राखौबो खोन्थाजोबनायनि उनाव बियो सानसे ओरैबायदि सम फैयो जेराव माने बियो मिथियो जे पुलिसाथ' बे केसा माने खुलासा जाजोब्बाय आंखौ हमनो फैगोन आरो बिनि थाखाय बिफानि स्कुटिखौ लानानै गंसे माने थाइसे जायगायाव थाङो बियो जेराव माने ससान थुलिमोन आरो बेयाव फांसे दंफाङाव गावानो दिरुं लगायनानै फासि नांनानै थैनानै थायो आरो बिनि सिङाव माने बेग गंसे मोनो जेराव गावनि डायरि दंमोन आरो गोबां बेयाव डायरियाव लिरनाय दंमोन जायखौ माने पुलिसफोरा जाबायदि खोन्थादों बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थादों आरो बै गासै डिटेल्सखौ नोंथांमोना सिगांनि भिडिअ मिथिखादों माबोरै मोनामनानै थानो हायियाव बे केसा खुलासा जादों बा मानसिफोरा मिथिनो मोनदों बेफोरखौ आरो आं इमान गोलाव बानायलायला नाथाय डिटेल्सखौ मिथिनाया मोजां नोंथांमोनाबो मिथिना ला सासे हिनजाव बा सासे आइजोनि गाज्रि स्वभाबनिफ्राय माबोरै न'खर गंसेल' नङा गोबां न'खरानो धंख जालांनो हागौ बिनि थाखायनो एसे माने सानै हयै बाराद्राय लुब बा बाराद्राय किसुमान स्वभाबखौ बारा दावगा होनाङा गाज्रि स्वभाबफोरखौ मानोना बै स्वभाबनि थाखायनो निजेनि जिउजों लोगोसे गोबां न'खरा धंख जालाङो बेनि थाखायनो नोंथांमोनाबो साबधानै था मोजाङै था बेखौनो आसा खालामना बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय बानायबाय जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बे बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।